ओइ बिबाया जाहानि धुन्दियाखौ लांनो फैदो। इखौ मा खालामगोन नोङो बिबा? आगं जाहैगोन। जोंहानि धुन्दियाखौ लांसै नङा? जोंहानि धुन्दियाखौ लांनो फैदो नै बिबाया। Welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि लंकेश्वर बर' इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायलायबाय। स' लोगोफोर, दिनैनि ब्लगा जागोन आं माने आंनि मैगं बारियाव थांनो नागिरदों आरो लोगोफोर, आं मैगं गायनाय बारियाव। माने आं मैगं गायदों ना लोगोफोर, मा मा मैगं गायदों नोंथांमोननो देखायलांनि लोगोफोर। नै बयलार फारामा लोगोफोर, बे आंनिनो लोगोफोर, दा बयलार सोथ'वाखै। स' लोगोफोर, दायो आङो मैगं बारियाव थांनि, मा मा मैगं गायदों नोंथांमोना माने आं देखायलांबाय थानि लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था लोगोफोर। दायो आङो मैगं बारियाव फैबाय लोगोफोर। नै पटला नै देरबायानो लोगोफोर, नै आं गायनाय पटला देरबायानो। स' लोगोफोर, नै इदि माने हाखौ माने जावस्रांनानै लुद्रुद्रु माने जावस्रांनानै साफा खालामनांगौ आरो जायगाखौ, माने देरखांबोयो, जाहाथे हाग्रा थाबा माने देरखांनो हाया नालाय। आरो नै इदि बेराखौ सेफटिनि थाखाय दुमनांगौ जायो, माने बोरमाफोर माने सोरहाबो हेगारना होफैनायफोरा माने फैयोना, माने जाफैयो, बेनिखायनो माने सेफटिनि थाखाय बेराखौ होनाय जायो लोगोफोर। नै पटल देरबायानो लोगोफोर, नै फांसेयाबो देरबाय लोगोफोर। नै बैसांसिम माने मानलासिगोनानो, बे बैसांसिम मोनहैबानो माने बे बैसां माने खमान मोनहैबानो माने दिरुंखौ माने ओरै होजोबगोन आरो माने गोलाव गोलाव दिरुं सोंजोबगोन। दा माने मोनहैथ'वाखै नालाय सोंथ'वाखै दिरुंखौ। नै गुदिनिफ्राय नै बेखिनिसिमल' मानलाग्रोदो लोगोफोर। नै गोजौआलागै मोनहैबानो माने दिरुंखौ सोंसिगोन, मानलासिगोन ना लोगोफोर। नै बेखौबो जागाखौ साफा खालामखादो, माने हाग्रा थाबाथाय माने देरखांनो हाया नालाय लोगोफोर। पटल लोगोफोर बियो। नैयो फात खांखिलर लोगोफोर, नै बेबो माने देरखांबोबायानो, नै देरखांबोजोब्बाय, दा मानला लांनो नागिरगासिनो। नै बैसांसिम, नै बैसांसिम, नै गनसि, नै गनसि मोनहैबानो दिरुं सोंजोबगोन लोगोफोर बयबो। माने नै बिनिनो माने दखर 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 नैखौबो पटल बेबो दखर दखर माने बयखौबो जावजोबखादों आङो लोगोफोर। नै माने जायगाखौ साफा खालामजोबनांगोन ना बेनि साइड साइडखौ, अब्लासो माने देरखांबोनो हायो लोगोफोर। आरो नै इदि गन बेरा हेबजोबखाना होनांगौ सेफटिनि थाखाय, नङाबा बोरमाफोराव माने अरस'जोबो ना, ओंखायनो बेराखौ हेबनांगौ जायो लोगोफोर। नै पटल इबो, नै लोगोफोर इबो नै मानलाबायानो पटला, पटल बिफां नै बरिया जाबोदों, इबो मानलाहांबायानो। नै बैसांसिम मोनहैबानो माने दिरुं सोंजोबगोन माने लोगोफोर। गासै माने 2 बिगा लोगोफोर, 2 बिगा गायदों आङो। नै इबो नै मानलाबायानो लोगोफोर। मानलाजोब्बायानो लोगोफोर। स' लोगोफोर, दायो नै खांखिलराबो नै मानलाजोब्बायानो, नै बरिया मानलादो लोगोफोर। नै माने गनसिसे गोजौ मोनहैबानो माने दिरुं सोंजोबगोन आरो माने मानलानो थाखाय, अब्लानो फिथाइया थायगोन लोगोफोर। दायो नै बरिया जाबोबाय बिफाङा नायनाय लोगोफोरनि। 2 बिगा गायदों आं लोगोफोर, पटल आरो फात खांखिलर, जिंखाबो गायदों, माने रज'थ'वाखै आरो तिता खाख्लेरबो गायदों लोगोफोर। न'आव थाबाथ' आरो बेफोरखौ गायनांगौ जायोना लोगोफोर, ओरैनो थास्लायस्लाय माखाय न' लोगोफोर। नै बेबो मानलाजोब्बायानो लोगोफोर, नै गनसेजों मोनहैबानो। नै लोगोसे इयाव माने गय बारि दङ ना जोंहानि गय बारि। नै पटल लोगोफोर, बिदिनो गासैखौबो माने दखर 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 माने जायगाखौ सस्रांजोबनानै होखादों आरो माने गासैबो माने नै गासैबो माने दखर दखर सस्रांजोबदो, माने जायगाखौ साफा खालामखाजोबना होनांगौ गुदिनिखौ, अब्लासो माने नै बिफाङा सख्ल' बख्ल' मोजां जाबोयो लोगोफोर। पटलिबो नैखिबो बरिया जाबोदो, बेबो मानलाबायानो बेबो। नै गनसे। मोनहैसिगोनानो, गुदि बैसांसिम मोनहैसिगोनानो लोगोफोर। गयबारि बियो माने देरथ'वाखै गयबारिया। आगोलनि ब्लगावथ' आं नोंथांमोननो खोथिखादों, गयबारिया गोदोर गोदोर बिगानिबो दोङो। माने फिसा बिगायाव माने आं मैगंखौ गायदों नालाय लोगोफोर। नैबो लोगोफोर, गासैबो मानलाजोब्बायानो, नै देरखांबोजोब्बायानो, नै बरिया जाबोबायानो बेबो। गासैखौबो माने बिदिनो दखर दखर जावजोबना होखादो आरो जायगाखौ साफा खालामजोबना होदो। बरिया देरखांजोबबोबायानो, नै मानलाथ'नो हायाखै इयो, नैबो मानलाबाय। पटल गोजा लोगोफोर, माबा खांखिलर गोजा, भात खांखिलर लोगोफोर। इयो मा जानो फैदों नों? नोंनि नामा मा नाम दोनै? बिबा ना बर' ना ना बसुमतारी? बर'। बेखौ नाय, नै नै जोंहानि आदा लानि इयो बिबा। दा आंदो माने फैफायो समफ्रें जानो। नों समफ्रें जागोन हो? अबेखि दों समफ्रेंआ? ओइयाव इखि थौ माने बिथाङा मबाइलनि डिसप्लेखौनो नायनो ओंखारनो नागिरबाय। ओइनो नुबाय, नोंखौ नुबाय, नुबाय, नुबायना नुवाखै? नुबायना? थौ समफ्रें जाहैनोसै। समफ्रें जानो होननाया आदा लानि इयो बिबा नामा? थौ समफ्रें जाहैनि। बिबाया समफ्रेंआनो दान्दा लाखाबायानो। नै नै समफ्रें बिफाङा जोंहानि, जोंहानाव दंफैयो बिबाया। थाइसेल' मोनजाबाय बिबाया, नै थाइसे मोनबाय। मोनबाय। थाइसे। थाइसे। जादो, जाबायानो। रकि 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 रकि, नै जोंहा रकिया लोगोफोर उन्दुना दोङो। रकि रकि रकि, हा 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 हा। रकि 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 रकि, खारखायो रकिया, हमनो नागिरो। रकि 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 रकि। बिबाया जाहानि दुन्दियाखौ लांनो फैदो। इखौ मा खालामगोन नोङो बिबा? आगं जाहैगोन। जोंहानि दुन्दियाखौ लांसै नोङो? जोंहानि दुन्दियाखौ लांनो फैदो नै बिबाया, माने आगं जानो थाखाय। नों फुजोबगोन नामा? जोंहा गैया जागोन दस' नों फुजोबना लांबा। नों लांजोबखासिगोन? जोब्बाय। सब लांजोबखागोन ना? जोंहानि दुन्दिया फोदोंमोन, नै बिबार बारजोब्बाय। नै बिबाया ओंख्रि जानो थाखाय नै मुथासे लाबायानो। आरो लाबावगोन नामा? जोंहानो जोबजोबलांगोन दस' लाबाय थाबा नों। जोबा न'? लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनो माबायदि मोनखो? लोगोफोर, नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, लोगोसे बेल आइकनखौ थुना अलाव लांना ला। बिदिनो नोंथांमोना माने गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थागोन आं। लोगोफोर, भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोफोर, दिनैनि ब्लगा बेखिनियावनोमोन। लोगोफोर, thank you so much, bye bye.